जों tabuk Vijaynagar ADC village ni Kolabari kamio जों थांलाय दङ बरकुर मथानि तै बिस्रां मन्स मथानि बर रखना तिलिनाय सिनि लोगोआव पास्टर किशोर बो दङ जों 1999 आ जागायाव हरसा केम्प खालायनाय काइटनि कक पिरलायमानि आफ्रो आ जागायाव 18 जना बर रक काइटना यासाखा जिसुना यासाखलाया आ जागायाव जों बिसि कदमा रमिनाय गेप ओंखा जों थांलाय मानलाय लिया जागायाव आबन बागै आरो निसिनि पयतो फायनाय ताखक बुखुरक बाय मालायनान बागैनाय जों तिनिव आ कामियाव जों ताबक थांलाय दङ के आफ्रो जों आरो हरसा तंगैनाय आम जोंनि बर रकनि थानिव काइटनि कथमा काहाम बिलायखा सेंट्रल बेप्टिस्ट यूथ फेलोशिप बाय अर्गानाइज खालायजाक काइसा प्रग्राम आफ्रो एंगे ताइ सिनियां बिस्रांमन सार्कलनि बर रक जों मिलिलाय आ प्रग्राम खालायलायमानि दालाय तंसत खहम ददम फाय काइटनि कक प्रसार खायमानि यागुल बर काइटना यासाखा एके आफ्रो आ जागायाव काइसा फेलोशिप जों संसाय रेखा हाइपन 2000 इसे कम्युनियल रायट अंगमानि बागिनाय सिनि बर रक तन माने आ जागायाव जों बरनो तुगिमा फायका सिनि प्रसार रकनो आबन पुरा गेपनि थांमानि यागुल जों ताबक बिस्रांमन्स बेप्टिस्ट चार्चेस नेंगिनाय हायनहाय आ मथाना बाहायके रिभाइभ खालायनाय आबो वानसुगलायनाय जों तिनिव थांलाय दङ ताबक आसम नखा बिसि नैजिसा सिगां गाबै फैमानि आमेरा बोसाराव बाहाय तंबायखौ हनै नाया थांतानि लामाव खुंसा मथानक मालायखा आ मथानक ओंखा तथा गामि मथानक आरो बसों अंखलायो सेराबसे बर बेकक सालायनो हनै हाबलायखा तथा गामि बेप्टिस्ट फेलोशिप म Islamgons elakani church kaisa mo establishing kha 2009 taboro member tongo chini tinta family tongo e horokung kangke prai 9 jona moto तथा गामियाव सगैके जों आरो सायमांखा बुखु खरकसा तिनि आजाय केताल ना हनो हनै तै बो आजाय केताल ओं थानिव जों साखि बंगै मांखा बेप्टिस्ट मारमा यागुलो जों तथा गामिनि नखरैनाय सिनि थांथायो दरके जों थांलायखा सिनि बोखाव बेलाय केना खातुंमा खाकजोंमा गोबां दामनि होनबा आसो बिसि कलकमा सिनि किजिं संबाय सिनि ताखब संबाय जों मालाया दंमानि बरक बाहाय जे नंगै दंबायखा नै जों मालायनि बागै जों नखलायखा ताइ जों आ जागा आ थायो सोबो सबिलायखा कलाबारियाव सगैखे लामाव ताकब करा मतिला जोंनो लामसगै दंखा हाके बोतोर तरके जोंनो बिनि नखंगो तालांखा ते आरो आजुक थाइ रखा ताइ आसक सालराव मिनाय बनि बखाव सुइ दंमानि गोबां मा कग्र जोंनो सुक्रबै सावैबो खोनारखा आम तर बुकि मोठा हाम मानि बाउ आमा भियाको बंनो बुले खाइमानो आमा हाइके सालि कोन गानो बुदो दिने हिंति फैनि ताइनो जे बनसिना याता कि कोन आ संता बय लेहनि जे बुरी मुतै फोन दिए मुनमनि हालका थाव बया के रनो रुंड करके आई ताइ एक जगह जेपसन पाइगे क्या जे मनेर कोई एक जना कुसुमी फन हा येसन तो हाय जे हाफ द फन कुन फन सिया हाय सि हांगा बुनि किसे मिसे खना का से हाय ओने कोला माउ से किति तंगबा दै क्रिकेंगे संसालाय पिरांता ए संसाना दिनिने mana khatai ko के बारटा Lumai barak lah, tapi sudah namanya ke apa? Kongres ada kaitan. Awal sini, gua tak tinggal tak hanya bung naik jumpa. Boni, suri mung banyak. Anu sok kira ini asal lagi. Nanti deh beli na nanti. 21 বছর পর. Nanti.
21 বছর কাই তো দিন বড় খিবি একদম জিসুনি বিসিতে হাই মালাই গেটাইছে hake arawo takuk motilal ni bufayong takuk bijay baibo sen malai manka जोंबो किसां गंखा जानि जानि सामुगो बेस्ट दंखाबो एकदम सिचुएशनाव बहायनो दायित्व जानि जानि दायित्व खालाय थांके अने समय महैले डिपार्टमेन्ट जे बरफ दायित्व दंगो बो दायित्व स्लाइजा खांगोन नाहार मुसुं फेरि थाङो इंगे जों जे फोरों दङ फोरोंगो तो जोंरो बुद्धिनो रहरका इंगे बायसिनो रहरका गाबोन परे हेंगे जोंबो दायित्व अयना जागा फैबायका साइकेल साइकेल गय होनोबा गा माहायनि केब बुंनायखौ नांगौ 23 বছর মাহায়া দিবা তো 2019 তে 23 বছরনি পরে চাহাই তে বৈশা মালাই ফিরু যা ফ্রো কাই তো ন মান মানি পরে যে আ গ্রুপ রকা একে 23 বছর কম যে গামবি কাই তো ন বেলাইখনা হামবাইছে মারো তে ফাইকেনা মাওয়ান সুকাও খ্রিস্টনি বিসিং পিছে जिसुनि बिसिङाव तमा बागिसे सिंकिन तमा हेरब मालायनि ने सुजु माननि कोन तमं जरि जिसु रेंगांके बुरै सिनिलाय तमो गोबां मा बर' कमहायदिबा साबाय साबो सिनिलाय बा किन्तु काई तनि बेसमा बागै बे जिसुनि बिसिंति दिनो नाम लेखा माइके जराहि जामबे काई तनि बेलाय तमा हाबाय मारो ओ अमना नायसनो लक मुं 91 नि 14 नि सिनि 술로건자 아노 함작나이 럭노 뭐 탕나이 아니 뭉노 사위 만나이 럭노 안 까티루이 돈나이 보록 아노 링케 안보 아부노 하나나이 디기 시기 프로 안 보록 바이 돈나이 안 보록노 피옥나이 테 보롬 보르나이 우모르 콜로 루이 an borokno dokha kosom donai tei ani mo thamano borokno nuknai kalam dok ni bisinti kai jesna hake kam hamia salai maya gulo balbaksa ke suri maya gulo sen takuk motilal ni hik baibo mal lekha te bo bai kok salai kya chibai laikha te sen kok ri kai fekya sen tesha phaipinai kene nai aboni yagulo belai khatung khajabai chini takuk bijoy bobo koikha boni nukhungo bo kisa habai thangpai ni hinai tai kisa suina ni hinai जों boni nukhungo bo habai laikha tai boroi baksa palke sui laikha achi char yabakhe 18 jona baptism nalai rokni bisingo takuk bijay bo khorokja bo tabuk bo kaitono suri tongku bo tabuk bo kubun mera rokhai kamai thangyaku a 18 jona ni bisingo gobang mano oroi puiroi engkha phiaba takuk bijay bo tabuk phano boni nukhung tei kamini kisi sache borokno teinai bo nukhungo kuthumlai surilai paithago belai khaksamoni bisingtei sengtesa phaipinai hinai kogrewinai gobang ma khatongmung gobang ma wansumung khawa choi sengkipilakya kaitor boni mera busarangno hamjago bo boni mera busarangno kamanaria abo sengtiri sagbai thang nubi fakya hake sengkipil malama teisha tota kamio habuinai diboni chamong chalakya
जों तिनि जत्तनो बेलानि खाकजांखा दामनि होनबा जों तिनि सिनि गोमाजाक मेरा किजिं संबाय मालाय मांखा फादि जों कलाबारियाव दंनाय सिनि मेरा बोसारौनि बागै सैलायनो सुब्राय काइटर बरंनो खायरक दं बरंनो नायगौथं